Friends बरायबाय Bodo Job Info official YouTube channelaव आसा खालामो बयबो मोजां दङ दा गोबाव जाबायमोन नोंथांमोननि थाखाय एक्सट्रा भिडिअ खालामिया बेनो जाबाय आसाम फरेस्ट प्रटेक्शन फर्सनि दा गोबां आं भिडिअ खालामबाय नाथाय बांसिन बुजिदों आरो खायसे बुजियाखै जाय नोंथांमोना जोबजासिम भिडिअ नाया नोंथांमोना गोबां आन्दायगासिनो दङ आरो बेखौ नोंथांमोना जास्ट 5 मिनिट्स टाइम हो बेनिफ्राय गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना बुजिजोबगोन A to Z खायसे खायसे डाइरेक्ट स्किप खालामो नोंथांमोना बेखायनो भिडिअखौ नायजोबा आरो आन्दायगासिनो दङ जे माबायदि रानिं जागोन आरो माबायदि सिलेक्शन जागोन बेनो जाबाय कमान्डो लेभेलाव दा लोगोफोर गोबाव खालामा जों थांगोन अफिसियेल साइटआव आरो जों नटिफिकेशन नायगोन बेनिफ्राय एडमिट मोनिफ्रा जेबो टेनसन दाला नोंथांमोना मोनगोन आरो नोंथांमोना रानिंआव थांनो हागोन जेबो प्रब्लेम गैया दा मानोना लाख लाख गोदानफ्रा बयबो एप्लाइ खालामदों नालाय स' बेखायनो एसे सार्भारा डाउन जादों नोंथांमोना टेनसन गैया जास्ट नोंथांमोना नेबाय था एडमिट डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो जुदि ओंखारथाराब्ला नोंथांमोना कल खालाम नाम्बारावहाय टल फ्रि होनाय दङ आरो नोंथांमोना जुदि डेट बारोब्ला अब्ला नोंथांमोना कमप्लेन होनो हागोन एप्लिकेशन होनानै नोंथांमोना बेक डेट खारनो हानायनि अपसनखौ मोननो हागोन स' बिदिब्ला जागायनोसै भिडिअखौ गोबाव खालामा दा नैबे AFPFआवहाय कमान्डोआव माबायदि जामारगोन बेसेबां खारनांगोन बेसेबां टाइमिं दङ दा लोगोफोर आसाम पुलिसाव फैयोब्ला एडमिटआव नोंथांमोना क्लिक खालामबानो एडमिट डाउनलड खालामनो हागोन दायो लिंकआ जोबोर सार्भार डाउन जादों नोंथांमोना मिथिखादों गोबां ट्राइ नायदों होननानै दा बेखायनो बे डाउनलड मोनदों बेयाव क्लिक खालामबानो नोंथांमोना मोननो हागोन पस्ट लाइ पस्टआव स' बेनिफ्राय सिलेक्शन प्रसेसा बोरै जागोन गोबां कनफिउज जाबाय थायो दा नैबे पस्टआ गासै लानानै 2000नि बारा दङ 3000नि खाथियावनो दङ नोंथांमोना बेनिफ्राय गुबै बाथ्रायाव जे स' बेनिफ्राय गुबै बाथ्रायाव जोंहा मिथिखानांगौ जे गासैबो पस्टआवनो गिबियावनो रानिं जागोन अके बेनिफ्राय लं जाम्प जागोन अके बे मोननैयाव 40 नाम्बार दंथारो नों कमान्डोआनो जा गार्डआनो जा ड्राइभारानो जा बेनिफ्राय ग्रेड 1 जा नोंथांमोना खारथारनांगोन आं बेखौ खिथाखादोंमोन बेनिफ्राय सिलेक्शन प्रसेसा गावगाबागाव आलदा आलदा दङ जाय नोंथांमोना ड्राइभार पस्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामदों अब्ला नोंथांमोनखौहाय स्किल टेस्ट लानाय जाबावगोन ड्राइभार पस्टआव 10 मार्क्सनि स्किल टेस्ट दङ लास्टआव अके जेब्ला रानिं पास जायो नोंथांमोना बेखौहाय होनांगोन स' बेखायनो जाहाथे नोंथांमोना मोजां खारो आरो स्किल टेस्टखौ होयो बेनिफ्राय स' नोंथांमोना भाइभा टेस्टआव थाङो अके नोंथांमोना बेयाव थाबायनाय गैया दा फिन खनसेबाव थाबायनाय गैया बबे पस्टआ नोंथांमोना जाबाय थाबायनाय गैया AF बेनिफ्राय PF अके स' बेनिफ्राय ड्राइभार नोंथांमोना बेयाव थाबायनाय गैया अके देन दानिया जोंहा फैबाय दानिया जाथ' रानिंखौ मिथिखाबायना खारनाया नोंथांमोना खारनाय आरो बारनाय गासै 40 मार्क्सनि दङ होननानै अके स' बिनि सायाव नोंथांमोना थाबायनांगौआ बबे पस्टआव स' नोंथांमोन थाबायनांगौआ जाबाय ग्रेड 1 अके बेनिफ्राय गार्डआवहाय नोंथांमोनाहाय बेवहाय थाबायनाय दङ अके स' नोंथांमोना बेखौ मोजां गोसोआव लादो बे थाबायनाय दङ मोननै पस्टआ जोंहा थाबायनाय दङ मोननै पस्टआ अके बेनो जाबाय गार्डआवहाय आरो लोगोसे ग्रेड 1आव थाबायनाय दङ बे जाबाय लास्ट प्रसेसआव जेब्ला नोंथांमोना रानिं पास जागोन ना अब्ला एग्जाम लेंहरगोन आरो एग्जाम पास जानाय लोगो लोगो नोंथांमोनखौहाय थाबायनो लेंहरगोन बेनो जाबाय लास्टआव थाबायनाय खारसे खारनानै बे पस्ट मोननैयाव नोंथांमोना थाबायनांगोन अके नाथाय गुबुन पस्टआव नोंथांमोना थाबायनाङा दानिया जोंहा फैबाय बेनो जाबाय नोंथांमोननि कमान्डो लेभेलाव अके कमान्डो लेभेलाव जों फैनाय लोगो लोगो स' नोंथांमोना नायनो हागोन दा कमान्डो होनोब्ला नैबेनो स' नोंथांमोना मोनदों बेनो जाबाय 981 भेकेन्सि जेराव नोंथांमोना 10 पास लेभेलनि बेयाव मोननो हादों स' बेयाव पस्टआ नैबेबादि रोखोमनि दङमोन अके स' STPआव 63 दङ जोबोर मोजां बेनिफ्राय नैबे आनरिजार्भआवबो इलिजिबोल जायो जायफ्रानोखि नोंथांमोना मोजां नाम्बार मोनो अके बेनिफ्राय फिमेलनि बिथिं दङ बेखौ नायना लादो गासै 981 दङ जेबो प्रब्लेम गैया जास्ट नोंथांमोना मोजां होबानो जाबाय स' बिनिफ्राय बेसेबां खारनांगोन होनोब्ला स' नोंथांमोननि खारनाया थ' खारनायखौ जों नायोब्ला दा खारनाय सिगां मा खालामगोन नोंथांमोनखौ हाइटखौ सुगोन अके दा हाइटखौ सुगोननो नोंथांमोननि हाइटआ जानांगोन बेनो जाबाय 160.02 हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 152.40 अके बे जाबाय STPआव आरो चेस्टआ 80 सेन्टिमिटार जाहैथारनांगोन बेनिफ्राय एक्सपेन्ड खालामबा 85 जाहैनांगोन बेनिफ्राय नोंथांमोना बाखि पस्टआ नै बेबादि एसे खम दङ स' बेखौ नोंथांमोना नायना लादो अके एसे खम दं बे फरेस्ट ग्रेड 1 आरो गार्डआवहाय स' बेनिफ्राय ड्राइभार बेनिफ्राय कनस्टेबलाव कमान्डोआव नोंथांमोना चेस्टआ एसे गोजौ नांगौ एबा गुवार नांगौ एन्ड बेनिफ्राय हाइटआबो गोजौ नांगौ स' बेनिफ्राय मेडिकेल टेस्ट लाखांनायनि उनाव नोंथांमोनखौ फिजिकेल टेस्ट लागोन बे फिजिकेल टेस्टआव नोंथांमोनाहाय बेसेबां खारनांगोन बेखौबो दानिया नायखादो अके स' नोंथांमोना बेसेबां खारनांगोन बेनो जाबाय नोंथांमोना 30 to 100 मिटार्स नोंथांमोना खारनांगोन अके स' बेनो जाबाय नै नोंथांमोना मोनदों 30 to 100 मिटार बेनो जाबाय नोंथांमोननि हौवाफोरा 32 आरो 14 मिनिट्स टाइम मोनगोन बेनिफ्राय लं जाम्प बारनांगोन नोंथांमोना मिनिमाम 335 बेनिफ्राय मेक्सिमाम बारखानांगोन मेक्सिमाम बारबासो 20आव 20 मोनगोन अब्लासो काटअफआव थांनायनि चान्स दङ स' नोंथांमोना काटअफआव 33 बेनिफ्राय 34 बेनिफ्राय 35 बे मोनथामनि गेजेराव थागोन बायदि जाना दङ कन्डिशनावहाय दा ओरैबायदि काटअफ थांगोन पस्टआ नोंथांमोना काटअफआ एक्सट्रा नोंथांमोननि एक्सट्रा पस्टआ काटअफ थांगोन अके हमना ला ग्रेड 1आव एक्सट्रा बेनिफ्राय गार्डआव एक्सट्रा बेनिफ्राय AFआव नोंथांमोना एक्सट्रा माने काटअफआ सेम थाङा नोंथांमोना जि पस्टआव एप्लाइ खालामदों बेयाव एक्सट्रा काटअफ थांगोन बेनिफ्राय
रानिंआ मोनसेल' जागोन बे मोनसेयावनो माल्टिपल पस्टआव नोङो सिलेक्ट जागोन अके नोंथांमोना जेबो मोननै मोनथाम खारनो मोना मोनसेयावनो नोंथांमोना जि काट अफ थाङो बेयावनो नोंथांमोना खायसे मोननै मोनथामबो चान्स मोनगोन जेरै सिगांनि ABUP फैदोंमोन दा बेबादिनो ABUP फैनाय बादि नोंथांमोनाबो फिजिकल टेस्टआव जुदि मोजां नाम्बार मोनोब्ला AFPF कनस्टेबलाव गार्डआव नोंथांमोना चान्सखौ मोनगोन बा ग्रेड 1आव मोनगोन बे थागोन नोंनि एप्लाइ खालामनायाव अके स' बिनिफ्राय 30 to 100 मिटारखौ नोंथांमोना खम समनि 10 मिनिटआव खारोब्ला 10 मिनिट्स खारोब्ला 20 or 20 बाट बे इम्पसिबल माने हाखाया स' नोंथांमोना जास्ट 13-14 लानो हायोब्ला मोजां आरो अके बिनिफ्राय जास्ट क्वालिफाइल' जायोब्ला 10ल' मोनगोन बेनिफ्राय लं जाम्पखौ मेक्सिमाम बारथारनांगोन एक्सेलेन्ट बारनांगोन स' बिनिफ्राय हिन्जावफोरा बेसेबां खारनांगोन हिन्जावफोरा 1600 मिटार्सल' खारनांगोन 8 मिनिटआव अके बेनिफ्राय मिनिमामसो 244 सेन्टिमिटार बाट मेक्सिमाम बारनांगोन नोंथांमोना अके स' मेक्सिमाम बारनांगोन आरो नोंथांमोना 5 मिनिट 30 सेकेन्डआव हाबनो हायोब्ला हिन्जावफोरा 20आव 20 मोनगोन बे 1600 मिटार्सखौहाय अके स' बिनिफ्राय जास्ट क्वालिफाइल' जायोब्ला नोंथांमोना 10ल' मोनगोन स' बिनिफ्राय 8 मिनिटआव हाबोब्ला नोंथांमोनाहाय बेसेबां मोनगोन जास्ट 10ल' नोंथांमोना मोननो हागोन अके जास्ट 10ल' मोनगोन आरो बेनिफ्राय मेक्सिमाम बारोबा 20आव 20 मोनगोन नोंथांमोना 389 सेन्टिमिटार बारगोन स' बेखौ बोरै रानगोन होनोब्ला स' 1 फुटआव नोंथांमोना मिथिखागौ 30.48 थायो एनसिआ अके स' नोंथांमोना जाहाथे बेखौहाय नायो अके आरो नोंथांमोना बेखौ डिभाइड खालामनो जाबाय 389 डिभाइड स' बिनिफ्राय नोंथांमोनाहाय 30.48 बेजों रान अब्ला बेसेबां बारनांगोन बेखौ ओंखारगोन दे बिनिफ्राय ड्राइभिं टेस्ट दङ स्किल टेस्ट ड्राइभिं बेयाव 10आवहाय नाम्बार 5 मोनथारनांगोन अब्लासो पास जागोन दा बेनिफ्राय जोंहा जाबाय जुदि नोंथांमोना कमान्डो लेभेलाव पास जाबाय अब्ला 1:5 नोंथांमोनखौहाय एग्जामनि थाखाय लेंहरगोन अके एग्जामनि थाखाय लेंहरगोन बे भिडिअखौ फुल नाय अब्लानो बुजिगोन एग्जामनि थाखाय लेंहरगोन गासैबो पस्टआव 1:5 नोंथांमोनखौ लेंहरजोबगोन आरो फरेस्टार ग्रेड 1आवल' 100 मार्क्सनि एग्जाम आरो बेयाव नेगेटिभ दं 1/2 आरो 100 कुइसन फैगोन बर'जों एग्जाम लिरनो मोनगोन बेयाव सिलेबास दंखायो स' बिनिफ्राय नोंथांमोननि कनस्टेबलाव एबा कमान्डोआव बेनिफ्राय गार्डआव आरो ड्राइभाराव नोंथांमोना 100 कुइसन मोनगोन आरो मोनसे हाबा नाम्बार हाफल' मोनगोन मोननै हाबासो 1 मोनगोन बेनिफ्राय 50 मार्क्सनि एग्जाम आरो बेयाव नेगेटिभ गैया बेनिया स' बिनिफ्राय नोंथांमोना साबजेक्ट मोनदों बेखौ नायदो आरो बर'जों एग्जाम लिरनो मोनगोन आरो रोखाखा नोंथांमोननि थाखाय नेक्स्टआव हानायसेबां जिखि लाबोगोन दानिया लास्टआव दा नैबेहाय लोगोफोर AFआवहाय नोंथांमोना बेयाव थाबायनो गैया नाथाय खिन्थु बेयाव दङ ग्रेड 1 आरो लोगोसे गार्डआवहाय थाबायनाय दङ बेनो जाबाय नोंथांमोना 26 किल'मिटार हौवाफ्रा एन्ड हिन्जावफ्रा 16 किल'मिटार 4 आवार्सआवहाय अके बे नोंथांमोननि रोखा बेनिफ्राय NCC दङबा मोजां नाम्बार 5 दङ मेक्सिमाम आरो अरिलाव नाम्बार 5 दङ स' गासैखौबो लानानै नोंथांमोनाहाय कनस्टेबलाव नायोब्ला बेनो जाबाय नोंथांमोना 100 मार्क्सनि कनस्टेबलाव नाथाय ग्रेड 1आव नोंथांमोना 150नि स' बिनिफ्राय नोंथांमोना ड्राइभाराव 110नि दङ स' बेनोमोन नोंथांमोना बुजिबाय जेरावबो पस्टआव रानिं दङ नाथाय थाबायनाया खालि ग्रेड 1 आरो गार्डआवल' दङ बाखि नोंथांमोना खारनाय आरो एग्जामल' एन्ड भाइभा टेस्ट दा बेनोमोन लोगोफोर आसाम फरेस्टनि गासैबो डिटेल्स भिडिअ जायफ्रा जोबजासिम भिडिअ नायबाय नोंथांमोना गासैबो बुजिबाय आरो जेबो कनफिउज गैला आं सानो नोंथांमोना रिलिखौ मोजां होगोन आरो बे साख्रिया 10 मेनि सिगां नोंथांमोना साख्रि जइनिं जानो हागोन